खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ बयनिसिमबो बरायनानै लाग्रोबाय। नंगौ आथिखालावहाय बिटिआर ओनसोलावहाय गोबां राजखान्थिनि दुंहाव बार बारनायखौ नैबे समावहाय जों नुनो मोन्दों। बेयावनो जोंनि नैबे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नैबे सराइबिल बियाबावबो दिनैहाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मोनसे हानजा सुरनाय लोगोसे ट्रेक्टरनि मोनसे रेलि हाबाफारि लानाय जादों। बे ट्रेक्टर रेलि हाबाफारियावनो जोंनि सराइबिल बियाबनि मानगोनां बिथां बिजाथिया नैबे ट्रेक्टर रेलि खालामनाय हाबाफारियाव बाहागो लादों। बेयावनो जोङो नैबे समावहाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानैहाय फंनैसो बाथ्राफोरखौ नैबे समाव मिथिनानै लागोन। नंगौ सार, नैबे समावहाय गुबुन गुबुन बियाबफोरावबो नैबे राजखान्थिनि बार बारनायखौ जोङो नुनो मोन्दों। दिनैहायबो सराइबिल बियाब हिसाबैहाय नैबे ट्रेक्टर रेलि लानाय हाबाफारि जादों। बेयावहाय मा थांखिखौ लानानै दिनैनि नैबे हाबाफारिखौ लानाय जादों सार? जोङो जिहेतु 2025 मायथाइनि जे बिटिआरनि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव गोबां बिबांनि बिजाथि देरहानानै प्रमद बर' सारनि फिन खनसेबाव सरकार दानो थांगासिनो दङ। दिनै जोङो सराइबिल बियाबाव 101ता ट्रेक्टर लानानै दिनै जोङो रायजो राजानि रेलि लादों। जोङो सराइबिल बियाबखौ फारसेनिफ्राय जागायनानै नैबे बर'बादा फोथारनिफ्राय जागायनानै जोङो जेसेबां समस्तिनि बिसिडिसिफोर दं, मोनफ्रोमबो बिसिडिसियाव जोङो दिनै बे रेलिखौ खालामगोन। दिनै जागायनोसैनो जोंनि मानगोनां आसामनि केबिनेट मन्त्रि इउ.जि. ब्रह्म बिथाङा नुजाफैखाबाय। जोंनि लकेल एमएलए आदा जिरन बसुमतारियाबो नुजाफैखाबाय। गोबां जोंनि इउपिपिएल हान्जानि ट्रेक्टर हान्जानि सापर्टार आरो जोंनि वार्कारफोरखौ लानानै दिनैनि बे जोङो 101 ट्रेक्टर रेलिखौ जोङो बेयाव खुंनाय जादों। जोङो मिजिंथियो नैबे ट्रेक्टर रेलिनि गेजेरजों जोंनि सराइबिल बिजाबावल' नङा, जोंनि गसाइगाव साब डिभिजनावल' नङा, सारा बिटिआर सारा आसामावनो जोङो सोमावग्लुंनो हागोन। आरो नैबे ट्रेक्टर रेलिनि गेजेरजोंनो मेसेज हरखानाय जाहैबाय जे बेयाव गुबुन हान्जाफोरनि खुनु चान्स गैला। दिनै जे 101 रेलि जे जों बेयाव खालामदों, बे रेलिनि गेजेरजोंनो फोसावखानाय जाबाय जे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम प्रमद बर'नि फिन खनसेबाव सरकार। लाबागोन बिथाङा 5 नं सराइबिल बियाबनि सासे बिजाथि हिसाबैहाय रायजो राजाफोरनि माबायदि अनसायनाय मोनदों आरो रायजो राजाफोरनि माबायदि मदद मोननायजोंहाय दिनैनि नैबे समसिम बिथाङा सफैनो हादों, नैबे समाव जोङो बिथांनि खुगानिफ्रायनो रोखायै मिथिनानै लागोन। थारैनो सराइबिल बियाब हिसाबै रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों सार दासिमावहाय? प्रमद बर' सारनि जे हाबाफारिफोर, थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि बिथाङा हाबा मावबाय, बिथाङा जेरैबायदि जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोनखौ गायसनबाय, मोनफ्रोमबो हारि माहारिनो न्याय होबाय आरो जौगानायनि लामायाव हान्थिलांबाय थाबाय, बेखौ नायनानै सराइबिल बियाबाव आंखौहाय जोबोद रायजोफ्रा गावसोरनो गोसो दुंखांनानै जोबोद आशीर्बाद होदों। गामि गामि, वार्ड वार्ड, न'खर न'खर जेरावबो आंखौ दिनै लिंहरनानै बिथांमोना आंनो बोर सारस्रिदों। आं मिजिंथियो जे सराइबिल बियाबनिफ्राय जोंनि इउपिपिएल पार्टिया गोबां बिबांनि भट लानानै देरहानो हागोन आरो फैगोन जे प्रमद बर' सारनि सरकार, बेयाव जोङो गोग्गोमै बाहागो लागोन। गोग्गोमै बाहागो लानानै जोंनि सराइबिल बियाबखौहाय 40ता बियाबनि गेजेराव बयनिफ्रायबो साबना हामनासिन खालामनानै दिहुननो थाखाय जोङो बे देरहानायनि गेजेरजों जों नाजालांगोन। जिहेतु 5 नं सराइबिल बियाबा देरहानाया रोखा जाखागौ खामानि मावनाय। 1 नाम्बार थांखि हिसाबै जोंनि सराइबिल बियाबनि जे लाइमोनफोर दं, बे लाइमोनफोरखौ जोङो हाबा हारिमुजों बोरै अरजाबहोनो, बिथांमोनखौहाय माबोरैहाय खामानि दामानि जगायनानै होनो, बेनो 1 नाम्बार। नैथियावहाय आइजोफोरनि थाखाय, आइजोफोरनि मोनथाय, आइजोफोरनि जौगानाय, बेनि थाखाय खामानि मावलांगोन। थामथियावहाय गरिब न'खरफोरखौहाय बासिनानै दिहुननानै बिथांमोनखौहाय बोरै जौगानायनि लामायाव लांनो, बेखौ जोङो नाजागोन। ब्रैथियावहाय थालांनाय जे जाथि जन'गोष्ठिफोर, बे आदिबासियानो जा, राभा कमिउनिटियानो जा, सिडुल कास्ट कमिउनिटियानो जा, बे कमिउनिटिफोरखौहाय जोङो जोंनि माहारियारि धाराजों बा मेइन स्ट्रिमजों बोरैहाय बिथांमोनखौहाय सरजाबनो, बेनि थाखाय नाजालांनाय जागोन। जोंनि सराइबिल समस्तिनि मोनफ्रोमबो लामा सामाखौ, लामा दालांफोरखौ जोङो फोसाबनो नाजागोन। जोंनि स्कुल, कलेज, हस्पिटाल मोनफ्रोमबो जे जोंनि दाथाय दङ, इनफ्रास्ट्राकचार दङ, बेफोरखौहाय मोजां खालामनो जों नाजालांगोन। बयनिफ्राय देरसिन खामानिया जोंनि सराइबिल बियाबाव जों गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव अनलायनाय,
मान होलायनाय आरो गोजोननि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों बोरै दावखोलांनो बेनि थाखाय आं अराय हाबा मावलांगोन। जोङो बिथां 5 नं सराइबिल बियाबनि बिथां बिजाथि राजु कुमार नार्जारि बिथांनिफ्राय जोङो नैबे समावहाय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय। गसाइगावनिफ्राय सदिप नार्जारिनि खौरां एसेनोसै, गोजोन्थों।